तामुलपुराव हरखाब मानसि लांखारनाय जाथाय दिनै फुंनि समावनो धनपत लाहारिखौ लांखारदों सानाय सिनाय मोनै दुथाङा तामुलपुरनि बारायगाव गामिनि धनपत लाहारिखौ दिनै फुंनि 5 रिंगायावनो लांखारदों नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला फुंनि समाव तामुलपुर मटंगाफुरि पार्कनि दरखंनिफ्राय गंसे बलेर' गारियाव हमख्रबनानै धनपत लाहारिखौ लांखारदों मख'नो गोनांदि पिडब्लिउडि बिफानाव साख्रि मावनानै थांनाय 3 बोसोरनि सिगां आजिरा लानाय धनपत लाहारिखौ दासान्दि नखरा नागिरनानै हालाय हाफाय थासारियाव गोग्लैदों बे गोमानाय जाथायनि सायावनो भुगिनाय नखरा पुलिस बिफाननो खौरां हरनायजों लोगोसे एफआइआरबो होनाय जाबाय नाथाय गोमानाय धनपत लाहारिखौ नखर आरो पुलिसा नागिरनाय जादोंब्लाबो दासिम मोननो हायाखै होननानै मिथिनो मोन्दों 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन